600 बेटारि गारि लाइन नांदो बेवहाय माने रङियासिम डाइरेक्ट थांलाना ट्रेना रङियानिफ्राय कुचबिहारसिम मोनसे ट्रेन जार्नि फैगासिनो आरो गरेस्वरनिफ्राय मुरकुं सेलेक जुनाय अरुणाचल बर्डार बेसिम मोनसे भिडिअ फैगासिनो ततक देखाबावो इउट्यूबर এতিয়া उसरता ट्रेना खारगासिनो नाय एकदम मोजां नाजारा देखाय थांगासिनो ट्रेना क'क्राझार साइडनिफ्राय फैनाय गारि गुवाहाटी साइडनिफ्राय फैनाय गारि जोंनि गरेस्वर लाइन बेखौ बन्द खालामना दोनदों माने रङिया जंक्शनाव ट्रेन रेस्टुरेन्टमोन दा नाथाय बन्द बेनि अपोजिट साइडआवनो नैबे साइडथिं रङियानि इक' पार्क टाउन फाखोसे गिदिंबाय हाय एभ्रिवान आं दा बर्तमान दङ तामुलपुर डिस्ट्रिक्टनि गरेस्वर रेल स्टेशनाव आङो दा रङियाव थांगोन ट्रेन फैगासिनो उदालगुरि साइडनिफ्राय ट्रेन फैगासिनो खैराबारि मोनबाय ट्रेना आङो चेक खालामदोंमोन मबाइलाव आं दिनै थांगोन रङियानि इक' पार्कखौ बेरायगोन लोगोसे आरो रङियाव मोनसे ट्रेन रेस्टुरेन्ट दङ बे ट्रेन रेस्टुरेन्टआवबो थांगोन दा नोंथांमोननो माने देखायनो थांगासिनो ट्रेना फैगासिनो ओमफ्राय नैबे ट्रेना खन्दिगरसिमल' थांगोन होननाय खोनादों माने लामाया गाज्रि जादोंनो लामाखौ थिग खालामगोन खन्दिगरनिफ्राय आं मायाव थांनाय जायो दा लेट्सि नायनोसै थांनानै खन्दिगरसिम गरेस्वर रेल स्टेशननिफ्राय रङियासिम डिस्टेन्सआ 15 किल'मिटार ओमफ्राय गरेस्वरनिफ्राय खन्दिगरसिम 10 किल'मिटार ओमफ्राय नैबे साइडनिफ्राय ट्रेन फैगासिनो 11:23 ट्रेन गंसे दङ रङियाव थांनाय दाखालि आं जे मागुरमारि गामियाव लोक्षि फुजा नायनो थांदोंमोन लक्ष्मी मेला नायनो थांदोंमोन बे भिडिअ नोंथांमोना एकदम आंखौ मोजां रेसपन्स होदो ओमफ्राय बे भिडिअनो भिउसबो फैगासिनो ओमफ्राय गरेस्वराव जे फाइनेल मेट्स नायनो फैदोंमोन आं सानसे बे भिडिअबो नोंथांमोना मोजां रेसपन्स होदो बिदिनो आंनि भिडिअफोरखौ नायबाय थागोन होननानै नोंथांमोननिफ्राय आसा खालामबाय ओमफ्राय 5 मिनिटनि गेजेरावनो ट्रेन फैगासिनो खैराबारि बारबाय ट्रेना आं चेक खालामदोंमोन ओमफ्राय थांसै खन्दिगरसिम खन्दिगरनिफ्राय माजों थांनाय जायो नायनोसै थाबायलांनोबो हानाय नङाबाथाय बेटारि गारिफोरावबो थांनो हानाय नायनोसै खन्दिगरसिम थांनानै सिटुवेसनखौ माबायदि जायो गरेस्वरनि रेल स्टेशनाव ट्रेना मोनफैबाय नाय नै गरेस्वर रेल स्टेशननिफ्राय ट्रेना खारबाय नाय गरेस्वर रेल स्टेशननिफ्राय ट्रेना खारबाय खन्दिगरनिफ्रायथ' थांखानाय नङा ट्रेना थाबायना थांगोन नङाबाथाय आं बेटारि गारियावनो थांगोन नाय बगियाव एकदम रावबो गैया खालि खारगासिनो नाय एकदम मोजां नाजारा देखाय थांगासिनो ट्रेना ओमफ्राय आङो सप्तायाव मोनथाम भिडिअ हगारबाय थागोन नोंथांमोना प्लिज साबस्क्राइब खालाम अननानै मोजां जायगा देखायबाय थागोन आं नोंथांमोननो सप्तायाव मोनथाम भिडिअ फैबाय थागोन नामটো কি তোর মাফিজুল ততক দেখা পাবো ইউটিউবৰ এতিয়া ওচৰতা দে নামটো বঢ়িয়াকে ক একজন ক बिराद मोजां मोनो आरो लोगोसे बिदि विंडो सीट मोनबाथ' आरो दा बुंखासै एकदम मजा नाङो साननैसो उनाव मोननै एकदम मोजां भिडिअ फैगासिनो नोंथांमोना नेनानै थादो रङियानिफ्राय कुचबिहारसिम मोनसे ट्रेन जार्नि फैगासिनो आरो गरेस्वरनिफ्राय मुरकुं सेलेक जुनाय अरुणाचल बर्डार बेसिम मोनसे भिडिअ फैगासिनो स' स्टे टिउन गाइस
अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोन बेफोरबायदि मोजांनो ट्रेन जार्नि भिडिअ नायबाय थानो थाखाय स' नाय टस जालायनो गोनां जादों एकदम खोमसि फैदो बे साइडनिफ्राय भिडिअनि फुटेजआ बेनिखायनो टस जालायदो नाय चन्डीगढ़ स्टेसनखौ मोनथारसिगोन आङो दा बेटारि गारियाव उथिबाय रङियासिम थांगासिनो ओमफ्राय बिराद 200 गानसो बेटारि गारि लाइन नांदो बेवहाय माने रङियासिम डाइरेक्ट थांलाना ट्रेना चन्डीगढ़आव थालाङो ओमफ्राय एकदम स्टेसनाव 200 खानसे इ रिक्सा पुरा जाम नांदो हमने जाबा लगा कबजानी या क्या हुआ आङो दा रङिया जंसन मोनफैबाय ओमफ्राय रङिया जंसनाव क'क्राझार साइडनिफ्राय फैनाय गारि गुवाहाटी साइडनिफ्राय फैनाय गारि जोंनि गरेस्वर लाइन बेखौ बन्द खालामना दोनदों माने रङिया जंसनाव खामानि सोलिगासिनो बेनिखायनो बन्द खालामना दोनदों खालि एकदम मानसि गैखाया आङो चन्डीगढ़निफ्राय माने बेटारि गारि इ रिक्साजोंसो फैनो गोनां जादों माने नङाबाथ' डाइरेक्ट फैखायोमोन चन्डीगढ़ जंसन स्टेसननिफ्राय डाइरेक्ट फैखायोमोन ट्रेना ओमफ्राय आङो माने आंल' नङा बयबो माने बेनिफ्राय बेटारि गारिफोरजों फैदो 30 थाखा लादो भाराया 50 थाखा बियो आङो 30 थाखाल' होना फैबाय बेनो जाहैबाय रङिया जंसननि फ्रन्ट साइड नैबे गेट मेन गेट बे ओमफ्राय नैबे जाहैबाय टिकेट काउन्टार रङिया जंसन ट्रेन रेस्टुरेन्टमोन दा नाथाय बन्द बेनि अपोजिट साइडआवनो नैबे साइडथिं रङियानि इक' पार्क ओमफ्राय नैबे रङियानि ट्रेन रेस्टुरेन्ट दा बन्द जाना दङ मोजां कालार खालामदोंमोन माथो माने सावगारि आखिजोबनायमोन नैबे रङियानि ट्रेन रेस्टुरेन्टमोन ट्रेननि डाब्बा मोनसेखौ लाबोनानै बेवहाय रेस्टुरेन्ट बानायफैदोंमोन नाथाय 6 माससो खुलिनानै बन्द जाबाय ओमफ्राय बेथिं थांनाय लामाया थांगोन तामुलपुर थांनाय लामा ओमफ्राय बे रङियानि एकदम मेन हाइवेखौ मोनहैगोन नैबे बाइकनि खाथियाव जे फिसा न' मोनसे नुदों बेयाव टिकेट काउन्टारमोन नाथाय टिकेट काउन्टारबो गैला दा फ्रिखासो ओमफ्राय नैबेनि जाहैबाय मेन गेट ओमफ्राय नैबे टिकेट काउन्टार नैबे तामुलपुर थांनाय लामाखौ कानेक्ट खालामो ओमफ्राय नैबे रङिया थांनाय लामा बेनिफ्राय नैबे ट्रेन रेस्टुरेन्ट नाय आंनि बेकग्राउन्डआव ट्रेन रेस्टुरेन्ट नुहुरदों ना आङो दा रङियानि इक' पार्कआव एन्टार खालामबाय बेनो मेन गेट ओमफ्राय नै बिथिंनो नुगोन नोंथांमोना मोनसे गिदिर फख्रि आं दा बेरायगोन नैबे साइडथिं बिराद गिदिर फख्रि दंमोन नाथाय गासैबो हाग्रा रज'जोब्बाय एकदम पार्कआव मेन्टेनेन्स गैया आं दा पार्कआवनो बेरायगासिनो नाथाय एकदम बरबाद जाजोब्बाय पार्कआ नाय बेयाव बोटिं खालामोमोन सिगां नाथाय गासैबो हाग्रा जाजोब्बाय टिकेट लानानै एकदम मोजां मेनटेन खालामना लाखिबाबो मानसि जायोथ' ओमफ्राय एकदम मेनटेनेन्स गैया माथो बे पार्कनि जिं जिं बेरायनो थाखाय बिदि सिसि ब्लकनि लामा बानायना दोनदो बेरायनो थाखाय ओमफ्राय मानसि दङ पार्कआव टिकेटबो लाया ओमफ्राय टिकेट लानानै मोजांनो एकदम मेनटेनेन्स खालामना लाखिबाथाय मोजां जायो आङो बे पार्कआव आगोलबो खेबसे फैखांबाय ओमफ्राय बे भिडिअआ डिलिट जानायखाय फैफिननो गोनां जादों ओमफ्राय आरो गाज्रिसिन जाजोब्बाय नाय बोथोरा मोजांमोन एकदम दोमैलुखामोन दिनै नाय बिदि सिसि ब्लकनि लामा पार्कनि जिं जिं बेरायनो थाखाय बेयाव आगोल नावबो दंमोन माने बोटिं खालामनो थाखाय नाय बरियानो आं हारसिंनो बेरायगासिनो पार्कआव नैबे रङियावनो मोनसे आरो पार्क दंबावो आइ लाभ रङिया होननानै गिदिर मोनसे माबा लाभ लिरनाय दङ बे बै साइडथिं तामुलपुर थांनाय लामाथिं बेयावबो थांगोन र' सम मोनबाथाय मालाबा नैबे रङिया इक' पार्कनि एक्जेक्ट लकेसनानो जाहैबाय ट्रेन गुवाहाटी थांनाय ट्रेन लामा दं नङा बेनि जिं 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 फैनानै एकदम खाथियावनो मोनगोन बेनिफ्राय जुदि नोङो मेन सिटिथिं फैबाथाय 2 किल'मिटारसो जायो आङो ट्रेन लामा जिं जिंनो फैनानै गुवाहाटी थांनाय ट्रेन लामानि जिं जिं फैनानै बिथिं हाबफैबाय एकदम 5 मिनिटसो थाबायना फैबानो मोनो बे पार्कखौ एकदम समायना लेन्डस्केप
बे फख्रिसो बे हाग्रा नुनाया बे फख्रिसो ओमफ्राय आङो एकदम राउन्ड बेरायबाय बे फख्रिखौ बे फख्रिनि जिं जिं राउन्ड बिदि माने सिसि ब्लकनि लामा बानायना दोनदो ओमफ्राय रङियानि सानैसो मानसिफोरा सेंग्राफोरा खारफैयो होननाय खोनादों बे पार्कआव जिं जिं एकदम राउन्ड रानिं खालामनो थाखाय मोजां नैबे रङियानि इक' पार्कखौ आङो राउन्ड फाखोसे गिदिंबाय थाबायनानै बे सिसि ब्लक लामाजों नाय आंनि बेक साइडथिं नुदों ना बे फख्रि जिं जिं एकदम सिसि ब्लकनि लामा बे पार्कआव जिरायनो थाखाय बिदि न' फिसा फिसा बानायना दोनदों ओमफ्राय बे न' सिङावनो बिदि माने जिरायनाय सियार दङ रेल स्टेशनाव थानाय बायदिसो बे नाय स्टेशनफोरावसो नुयो बिदिसो आरो स्टेशन खाथिखा नालाय ओमफ्राय बे साइडथिं दङ फख्रिया नाय दोमैलुखा एकदम गोसोम जाजोबदो नैबे दंफांनि बिबारखौ जि मोजां नांदो नाय मा दंफांबा बिबारा जि समायना गुफुर गुफुर नाय आङो दा रङियानि इक' पार्कआवनो जिरायना दङ ओमफ्राय नोंथांमोना आंखौ एसेबां अनसायगासिनो आंनि चेनेलाव 9K प्लास साबस्क्राइब जाबाय कमप्लिट जाबाय 9K जाबाय ओमफ्राय थाबनो 10K खालामना हो आंनि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना बेनिफ्राय आङो सानाखैमोन जे आंनि चेनेलाबो मालाबाफोर बिदि 9K 10K जागोन होननानै स' नोंथांमोननि अनसायनायनि थाखाय जाबाय स' गोसोखौ बिराद मोजां नांदो थाबनो 10K खालामना हो आंनि इउटुब चेनेलखौ 9200नि एसे बारबाय नाय बिदि न' फिसा फिसा बानायना दोनदो बे पार्कआव जिरायनो थाखाय नाय बिथिंबो न' फुरा राउन्ड न' दंजोबखायो फुरा फख्रि जिं जिं बेनिफ्राय बे साइडथिं बटिं खालामनाय पइन्टमोन ओमफ्राय बटफोरखौबो लांजोब्बाय माथो नैबे ट्रेननि रेस्टुरेन्टनिफ्राय मोजां भिउ नुहुरोमोन माने बे पार्कनि एरियेल भिउखौ मोजां नुहुरोमोन ट्रेनाव माबा मोनसे जाबाथाय रेस्टुरेन्टआव ओमफ्राय बिथिं बरिया मोनसे भिउ नुहुरोमोन नाथाय दा बन्द जाना दङ आङो दिनै गुवाहाटी साइडथिंसो ब्लग बानायनो थांनो सानगासिनोमोन बेनिफ्राय रङिया साइडथिं फैनाय जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालाम जै बर' हारिनि